Ay लोगोफोर, मोसौ फोर थांगासिनो दं। दमनि मोनबाय, दमनि मोनदों, दमनि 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 मोनदों दमनि। मुसलपुराव मानो थांगोन आंबो मोजां मिथिथ'वाखै, बिथाङासो मिथिगौ। एसे एमारजेन्सिनो दा थांना नायग्रोनोसै। दमनि मोनबाय, साहा बागान, साहा बागान मोनबाय। अखा मोनदों, अखा हागोन। सापात खाग्राफोरा नै, सापात खाग्राफोरा। दा मुसलपुराव थांनानै मा खालामहैयो एसे नायलांदो र'। ओमफ्राय मा खालामो, मानि थाखाय थाङो जों, इखौ एसे खोन्थाना होगोन आङो नोंथांमोननो। नायलांबाय था, थांफाबाय दा जोंजों र', भिडिअखौ दाना नायनाङा। बेलेग गामिनि लामाफोरासो बिराद मोजां मोजांलै लोगोफोर। नै एकदमबारे दानख्लाजोब्बाय, माने वाटार साप्लाइ ना, माने वाटार साप्लाइ, वाटार साप्लाइ। बेनि थाखायनो आलि गिदिर खालामगासिनो दं बेखौ। नाथाय जोंनि गिजासो गैया, जोंनिखै नायफिनलानो माथो। दा जोङो मा बुङो बेखौ, बांगालपारा ना मा बुङोथाय हा? जों दा अहपा मोनदों, अहपा। मुसलपुरा एसे दंबावो, मोनसिगोन। लामाफोरा बारा मोजां नङा एसे, दासो माने साफा खालामगासिनो दं लामाखौ। अन्थाइ गारदों, अन्थाइ, माने फिस जासिगोन फ्राय। माने मुसलपुरजों फैबा अहपाजोंनो मोजां जायो लामाया, अहपाजों फै, बरिया सिदा जायो। ओमफ्राय बै सानसेखालि जों फेब्लाजों थांदोंमोन, फेब्लाजों बिराद लेथ्रा, माने लामाया एकदम नायथावथार आरो। फेब्लाजों एकदम पाक्काया गावख्लाजोबनानै सोरबा दाब्लिं थांदोंबाथाय जाखालार, उदै सुदै लोरिबाय, दाइफराबो लोरिबान लोरिगोन आरो गाखोग्रायाबो लोरिखागोन। दाना नै अब्ला जों फैयै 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 मुसलपुर, मुसलपुर, मुसलपुर टाउनखौ मोनफैबाय। दा जोंखौ welcome खालामखाबाय मुसलपुर टाउना। माने बे बोसोरावनो फैयै फैयै बिराद फैजाबाय। माने लोगोफोर, मुसलपुर टाउनाव थांलाय फैलाय एकदम न' खाथि बायदि खालामगासिनो दं आरो लोगोफोर। दा जोङो बहा थांगोन? नै जों दा राइट साइडखै आगान सुरनोसै, राइट साइडखैजा। दा नै बेवहाय सानफ्रोमबो माने बेफोरबायदि हाथाय फिसा फिसा जाबाय थायो आरोना मुसलपुर टाउनाव। हाथाय नङालै, बाजार, माने बाजार। आङो सिगाङावसो लाजाबायमोन नामाथाय मुसलपुर टाउनखौ, ना लाजायाखैमोन? दिनैबो लानाय जाबाय, लाजायाखै बायदि मोनदां लोगोफोर। दिनै लानाय जाबाय भिडिअ', माने फैबाबो भिडिअ' लाजायामोन, बेखायनो नोंथांमोननो एसे दिन्थिनो होननानै दिनै भिडिअ' खालामनाय जाबाय। नै दाना मोनफैबायानो जोङो। नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै भिडिअ'खौ। दा भिडिअ'आ बारा इन्टारेस्ट जायाबाबो माने नोंथांमोना नायलांदों मुसलपुर टाउनखौ, जों मानि थाखाय फैदों, मानो फैदों मुसलपुर टाउनाव। दा नायलांबाय थादो, नोंथांमोनाबो एसे हमनो हागोन। माने मुसलपुर टाउनाव सोरबाफोर फैफेराखैथ' फैफेराखै, एसे माना माब्लाबा फैबाय बायबाथाय एसे माना हमनो हागोन आरोना लोगोफोर, मुसलपुर टाउना अ बेफोरबायदिना होननानै नोंथांमोना गोसोआव सानसे हयथ' बेरखांगोन आरो फैबाथाय ना लोगोफोर। दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो जोङो बहा फैदों। दा आरो सोरनोबा बाजाज कम्पानिनि बाइक नांगौबा डिलाराव फैनानै, मुसलपुर डिलाराव फैनानै नोंथांमोना लांफैनो हागोन। आरो नै लोगोसेनो कार डिलारबो दङ, बेवहायबो नोंथांमोना कार नांगौबा कारखौबो मुसलपुर टाउनाव मोनगोन। दा जोङो नैबे राइट साइडखैजा मुसलपुर टाउनखै हाबलांनोसै। दा मुसलपुर टाउनखै जोङो हाबलांनानै मा लागोन बेखौ नोंथांमोना नायलांदो। दा बेवहाय जों नैबेखै हाबलांनानै लोगोआ माने एसे सेन्देल नांगौनो, सेन्देलखौ जोङो बायहैग्रोनानै लानोसै। आरो नोंथांमोननोबो बबे दखानाव बांसिन मोजां सेन्देल मोनो, बांसिन मोजां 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 गस्ला मोनो बेखौ दिन्थिलांनोसै। नैबे नामखौ नायना ला नोंथांमोना, नामखौ नायना ला। बेवहायबो मोजां मोजां सेन्देल मोनो आरो जन्था मोनो। बायखांबाय आं, सिगांबो बायखांबाय बे दखानाव। आरो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आङो बहा बायदोंमोन सिगां जन्थाखौबो बहा बायदोंमोन बेखौबो दिन्थिलांनोसै, नायग्रोनोसै जों नायग्रोनाय माला दंना गैया। दा बेवहाय माने जों नागिरनाय सेन्देला गैया, दा बेलेगाव नायनो होननानै सानबाय जोङो। मुसलपुर टाउन माव लागोन। गैयानो साला। गैलानो दखान। माव लागोनलै। जाहैबाय दखान गैला। सिङावबो दं मोजां मोजां गस्ला लंपेन्ट फानग्रा बरिया बिल्डिं सिङाव बेयाव। आरो नै लोगोफोर, सोरनोबा जुदि जन्था आरो मुजा आरो सेन्देल नांगौब्ला नैबे बरिया मोजां। नैबेवहायबो मोजां मोजां मोनो। सोरबाफोर सेन्देल जन्था लंपेन्ट जन्था मुजा नांगौबा नै बेवहायबो मोजां मोजां नोंथांमोना फैनानै बासिनानै लानानै थांनो हागोन। आंबो जन्थाखौ बेनिफ्रायनो लांदो लोगोफोर, मोजां मोजां दं। नोंथांमोना बुंहरलायदो कमेन्टआव मोजां नुदों नुवाखै। दा आरो आंना नोजोरा जेरावबो गैथ'वा, दा आंनि नोजोरा जाबाय नै बेवहायसो। र' दिन्थिनि र' नोंथांमोननो। औ ओइ देनजार नुबाय आंखौ नै ओइ। लांसैलां लांसै लोगोफोर लांसै। बो सेन्देल नांगौमोनलै, र' बेखौ लांसै नामालै, बे हामगोन ना हामाब्रा। नै आंना सेन्देला इजोंनो फैदों आं मुसलपुराव। नै आइरन गोजा फाग्लासो सेन्देला। इखो स्टाइल नांगौमोन खिन्थु सेन्देलखौ। मोजां नुदों बिखो। मोजां नुवाखै खोमा। दे लादो लादो, मोजां नुदों बरिया नुदों। ला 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 ला। फिसा जादों दै बयबो गारायासै। ला ला। आंनो मोजांसो नांबाय थ' मोनसे मोनसे लादो दे, मुसलपुरनि मोनसे मोनसे लालां। नै नै आरो सोरनोबा उफार नांगौब्ला नोंथांमोना फैनानैहाय मुसलपुराव फैनानै नैबे उफारखौ लांफैनो हागोन। थिखांनो हाया, थिखांनो हाया, फाफ्लियाव लानानै थांनो हागोन। मोजायनाय सोरबाफोर बायनोबा। गरम पाइছে बिराद। उपाय নাই, গৰম মানে বন্ধ কৰিব আহিছে ৰ। কলিন। 12টা বাজিলে। 12টা বন্ধ কৰিলা? 12টা হ'ল। এই এতিয়া তুমি গ'লে বন্ধ হ'ব। नै नै आरो नै हिनजावफोरनि गोजौ गोजौ सेन्देलाबो बिराद मोजां मोजां दं, लांफैनो हागोन नांगौब्ला नायनानै ला ला। आरो सोरबाफोर निकासि थांनोबा नोंथांमोना सिदा साहाजों साहा थांबाय थाब्लानो निकासिखौ मोनहैगोन। दा जोङो न' फारसे गिदिंबोफिनबाय, जों दा एसे जाला जालि खालामलांनोसै। खुलि खोमास' खुलिदो। बेनो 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 बेनो। इनो। अ मिनि हटेल। मिनि हटेल, मिनि हटेल खोथिब्रा। लाब्रा फै। है बादो। हटेलावसो स्लालांनोसै इयाव थौ थौ। गैला। नै बेनो जाहैबाय मिनि हटेल। थुदो बिदिब्ला सिङाव हाबलां। दा जोङो मुसलपुरनिफ्राय फैबाय। दा जोङो मुसलपुरनिफ्राय मा मा लाखो नोंथांमोननो दिन्थिनाय जायासै, नोंथांमोना गाज्रि मोननाङा लोगोफोर। नै बेनो मिनि हटेल। माब्लाबा मुसलपुरफोर फैबाथाय बे हटेलाव जालांनो हागोन, गोथाव गोथाव। सोरबाफोर फैबाथाय बरिया जालांनो हागोन। दा जों स्लालांसै जालांसै एसे जोगोनारजों ना गोरानजों, जोगोनारजों ना गोरानजों होलांसै। नै जा। आंना गेमरा खिजालारफोरा। बेनो मिनि हटेल, मिनि हटेल। ओंखाम जानायनि प्रडिउसारा बिसो, आंहाथ' फैसा गैखाया। আহি পাইছি খানা, আজি মাংস চাংস নাখাং দেই, একো নিৰামিষ খাং। जायामोनलै भाइ। जोगोनार, नैबे मा मैथा बाथोन नै। इसानसो बेदर जाजानाय जाजानाय, बेनि थाखायनो बेदर जायासै। गोथाव बुस्थुफोरखौ बारा दोनजाबाय थायालै, जानोसै।